भारतारि बोथोर बिगियान बिफान IMDआ सा-सानजा रायजोफोरनि बोथोरनि मोनसे गोदान आपडेट फोसावदों। नंगौ, दायो सोलिगासिनो दं गोलोम बोथोरनि बन्द'। गोबाङानो गोलोम बोथोरनि बन्द'आव नखरनि गथ'-गथायजों एबा लोगोफोरजों दाब-दाब जायगाफोराव बेरायनो थाङो। दावबायारिफोरा दावबायग्रा थावनि एबा जायगाफोरनि बोथोरनि थासारिखौ मिथिनानै लानाया एबा बोथोरनि गियान थानाया गोबां समाव गोबां मुलाम्फा होयो। दासान्दि आसाम एबा जोंनि ओनसोलनि सुबुंफोरा शिलं, दार्जिलिं बायदि गुसु थावनिफोराव गोबाङैनो दावबायहैयो। बे समाव मेघालयआव गोबां अखा हानायनि थाखाय IMDआ अरेन्ज एलार्ट फोसावदों। IMDआ सानजा मेघालयनि मोनथाम जिल्लाफोरनि थाखाय अरेन्ज एलार्ट फोसावदों, जाय फैगौ बुधबाराव गोबां अखा आरो बारहुंखानि इयुन रादाब होदों। गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोरा जाबाय सानजा खासि हिल्स, सोनाब जयन्तिया हिल्स आरो सानजा जयन्तिया हिल्स, जेराव रोजा अखा हानायनि आसा दं। बेजों लोगोसेनो IMDआ फैगौ 2 सप्तायाव मोनसे सांग्रां मौसुमि समनि इयुन रादाब फोसावदों। सा-सानजा भारतआव जुलाइनि जोबनायनिफ्राय आगस्तनि गिबि सप्तासिम अखा हानायनि गोख्रैथिया बांनायनि आसा दं। अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा, मिज'रामाव रोजानिफ्राय रोजासिन अखा हागोननि सांग्रांथि होदों। आसाम आरो नागालेन्डनि माखासे ओनसोलफोराव सोलिबाय थानाय दुंथायनि नारसिनथायखौ खम खालामनानै दुंथाया दिदोम जानो हागौ होनना साननाय जादों। बेराफारसे, आसाम, अरुणाचल प्रदेश आरो त्रिपुरा बायदि रायजोफोरा दैमानि थाखो बांनाय, हरखाबै दैबाना जानाय आरो जाथावना हा गिसिखानायनि थाखाय साखाफारा जानांगोन होननानै सांग्रांथि होबावदों IMDआ। भारतारि बोथोर बिगियान बिफान IMDआ सा-सानजा रायजोफोरनि बोथोरनि मोनसे गोदान आपडेट फोसावदों। नंगौ, दायो सोलिगासिनो दं गोलोम बोथोरनि बन्द'। गोबाङानो गोलोम बोथोरनि बन्द'आव नखरनि गथ'-गथायजों एबा लोगोफोरजों दाब-दाब जायगाफोराव बेरायनो थाङो। दावबायारिफोरा दावबायग्रा थावनि एबा जायगाफोरनि बोथोरनि थासारिखौ मिथिनानै लानाया एबा बोथोरनि गियान थानाया गोबां समाव गोबां मुलाम्फा होयो। दासान्दि आसाम एबा जोंनि ओनसोलनि सुबुंफोरा शिलं, दार्जिलिं बायदि गुसु थावनिफोराव गोबाङैनो दावबायहैयो। बे समाव मेघालयआव गोबां अखा हानायनि थाखाय IMDआ अरेन्ज एलार्ट फोसावदों। IMDआ सानजा मेघालयनि मोनथाम जिल्लाफोरनि थाखाय अरेन्ज एलार्ट फोसावदों, जाय फैगौ बुधबाराव गोबां अखा आरो बारहुंखानि इयुन रादाब होदों। गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोरा जाबाय सानजा खासि हिल्स, सोनाब जयन्तिया हिल्स आरो सानजा जयन्तिया हिल्स, जेराव रोजा अखा हानायनि आसा दं। बेजों लोगोसेनो IMDआ फैगौ 2 सप्तायाव मोनसे सांग्रां मौसुमि समनि इयुन रादाब फोसावदों। सा-सानजा भारतआव जुलाइनि जोबनायनिफ्राय आगस्तनि गिबि सप्तासिम अखा हानायनि गोख्रैथिया बांनायनि आसा दं। अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा, मिज'रामाव रोजानिफ्राय रोजासिन अखा हागोननि सांग्रांथि होदों। आसाम आरो नागालेन्डनि माखासे ओनसोलफोराव सोलिबाय थानाय दुंथायनि नारसिनथायखौ खम खालामनानै दुंथाया दिदोम जानो हागौ होनना साननाय जादों। बेराफारसे, आसाम, अरुणाचल प्रदेश आरो त्रिपुरा बायदि रायजोफोरा दैमानि थाखो बांनाय, हरखाबै दैबाना जानाय आरो जाथावना हा गिसिखानायनि थाखाय साखाफारा जानांगोन होननानै सांग्रांथि होबावदों IMDआ।